आगष्टनि 1 तारिखनिफ्राय अक्ट'बरनि 31 तारिख बे मास मोनथामनि गेजेराव जायफ्रा अनलाइन खालामनानै लाया बिथांमोननि आरसि आरो लाइसेन्सआ गासिबो इनभेलिड जागोन अक्ट'बरनि 31 तारिखसिम बिनि उनावहाय जुदि अनलाइन खालामनानै लायाखैब्ला आरसिआनो जा डीएलआनो जा गासिबो इनभेलिड जागोन। भारत का संप्रदाय नहीं है, वो आराम का है, यहाँ से भारत का उनका कोई लेना देना नहीं है। Good morning लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो सिगाङावहाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननो मिथिहोनो होननानै आं बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय थ' भिडिअआ बेनो जाय बिथांमोननि बा नोंथांमोननि डिएल बा आरसि बे डिएल बा आरसिआ अनलाइन नङाब्ला नोंथांमोननि आरसि एबा डिएलआ इनभैलिड जानो थांगासिनो दङ बेनिखायनो डिपार्टमेन्टआ मोनसे अफार होदों बे अफारानो जाबाय थांनाय आगष्ट 1 तारिखनिफ्राय अक्ट'बर 30 तारिखसिमनि गेजेराव नोंथांमोनहा अनलाइन खालामनानै लानो हागोन जुदि बे अक्ट'बर 30 तारिखसिमाव नोंथांमोनहा अनलाइन खालामनानै लायाब्ला नोंथांमोननि डिएल बा आरसिआ इनभैलिड जासिगोन थ' बेखौ मोजाङै मिथिनानै लानो थाखाय मोजाङै बुजिनानै लानो थाखाय डिपार्टमेन्टआ मा बुंदों बेखौ नोंथांमोनहा एसे खोनासंनानै लालांबानो जाबाय अफिसनि रेकर्ड मथे 40,000निबो बांसिन गारिया दाबो माने डिजिटाइज जायाखै थारमाने अनलाइन जायाखै दाबो मेनुएल आरसि लानानैनो दङ ओमफ्राय थिग बेबायदिनो लाइसेन्सनि खेथ्रआव 1,03,000 सो माने लाइसेन्स बिगोमाफ्रा दाबो माने अनलाइन खालामनानै लायाखै थ' बे खोथाया ओरैबायदि नैबे आगष्टनि 1 तारिखनिफ्राय अक्ट'बरनि 31 तारिख बे मास मोनथामनि गेजेराव जायफ्रा अनलाइन खालामनानै लाया बिथांमोननि आरसि आरो लाइसेन्सआ गासिबो इनभेलिड जागोन अक्ट'बरनि 31 तारिखसिम बिनि उनावहाय जुदि अनलाइन खालामनानै लायाखैब्ला आरसिआनो जा डीएलआनो जा गासिबो इनभेलिड जाजोबगोन ओंखायनो बे मास मोनथामनि गेजेरावनो गावनि गारिनि आरसि बे प्राइभेट गारियानो जा कमार्शियेल गारियानो जा मटर साइकेलानो जा साखा खब्रैयानो जा बासआनो जा जिखुनु गारिनि आरसि गासिबो आरसिखौ मेनुएल खालामनानै लानांसिगौ मास मोनथामनि गेजेरावनो आरो लाइसेन्सआबो प्राइभेट लाइसेन्सआनो जा कमार्शियेल लाइसेन्सआनो जा गासिबखौबो बे मास मोनथामनि गेजेराव माने अनलाइन खालामनानै लानांसिगोन आरो जुदि बे आरसि आरो डिएलखौ बे मास मोनथामनि गेजेराव अनलाइन खालामनानै लायाब्ला बे माने अक्ट'बरनि उनावहाय गासिबो इनभेलिड जाजोबसिगोन दिनै जोङो माखासे भिडिअ भाइरेल जानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ बे भाइरेल भिडिअआनो जाबाय सोरबा हिन्जाव लानानै खारनाय बा सोरबा सिख्लानि भाइरेल बेफोरबायदि नङा नाथाय मोनसे अपेनलि अस्त्र लानानै इउथ्सफोरखौ लाइमोनफोरखौ ट्रेनिं होनायखौसो जोङो नुनो मोनगासिनो दङ फायरिं होनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ माबायदि ट्रेनिं बे मानि थाखाय जादों आरो जोङो स्टेजाव गाखोनानै होख्राव जों मोनसे हारिखौ बा मोनसे जाथिखौहाय भारतनि नङा मानि नङा होननानै जोङो भाषण होनायखौ बा जै ध्वनि होनायखौबो जोङो नुनो मोनदों आरो जोङो जै श्रीराम होनै फायरिं होनाय बा ट्रेनिं होनायखौबो जोङो नुनो मोनगासिनो दङ नाथाय बेफोरो मानि थाखाय जादों आरो मानो थाखाय बेबायदि सांग्रां खालामदों बेखौ नायोब्ला दिनै जोङो जोंनि आसामावबो बा बेबायदि माखासे गिथाव बाथाव जाथायफ्रा फैनो थांगासिनो दं नामा बेखौ जोङो साननो हायो आरोखि नाथाय दिनै बेफोरबायदि अपेन ट्रेनिं होनाय मानायफोरा दिनै सोरबा मोनसे फिसा हारिनि गेजेराव बा जोंनि बर'फोरनि गेजेरावनो बेफोरबायदि
ट्रेनिं होनाय अस्त्र दैनानै माबा मोनसे ट्रेनिं खालामनायखौ नुयोब्ला दिनै सरकारा जोंनि सायावहाय एक्सन लानो हासिगौ आरोखि थानो हायै जासिगौ नाथाय दिनैनि बेलायाव जोङो बेबायदि नुनो मोनाखै नाथाय मानि थाखाय बेबायदि जालांगासिनो दङ जों बेखौ उनावसो मिथिसिगोन इस्लाम भारत का नहीं है भारत का कोई है तो वो सनातन है राम और कृष्ण की संस्कृति को इस्लाम भारत का नहीं है भारत का कोई है तो वो सनातन है राम और कृष्ण की संस्कृति को मानने वाला वो कौम ही कायल है वो भारत की कौम नहीं है वो भारत का मजहब नहीं है वो भारत का संप्रदाय नहीं है वो अरब का है यहाँ से भारत का उनका कोई लेना देना नहीं है ओमफ्राय दिनैनि मोनसे आपडेटआ बेनोबाव दाखा जोमै सिनेमा नायनानै सासे सिख्लानि हब्रा हब्रा गाबनायखौहाय जोङो ससियेल मिडियायावहाय नुनो मोनदों दाखा जोमै सिनेमानि माखासे ट्रेजेडि सावगारिफोर बेरखांनायखौ नुनानै बा सासे सिख्लाया सहायनो हायैनि माबायदि गाबदों आरो दा बेखौबो नोंथांमोनहा ससे भिडिअ क्लिपखौ नायनो हागोन आरो जोबथारनायाव आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे भिडिअखौ लानानै फैबावदों जोंहा मानगोनां MLA प्लास बिटिआरनि डिपुटि चिफ बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा माबायदि वाल बारै थानानै पाब्लिकफोरजोंहाय रायलायहरदों बे नाथाय मानो बेबायदि जादों जोङो बेफोरखौहाय जोङो एसे साननानै नुनो मोनदों आरो ससियेल मिडियायावहाय नुनो मोनदों माबायदि नुनो मोनदों जोंना गबिन्द सारा पाब्लिकफोरजोंहाय गावनि वाल बारै बा गेट बारै थानानै आरो पाब्लिकफ्रा फारसे बायह्राजों थानानैहाय जोङो बाथ्रा रायलायहरनायखौहाय जोङो नुनो मोनदों आरो थ' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोनहा भिडिअ क्लिपफोरखौ नायनानै बबे भिडिअ ससेनि गेजेराव मा बुजिनो हादों बेखौ नोंथांमोनहा कमेन्टआवहाय खोन्थाहरबानो जाबाय आरो